hello hello नेटानो थाबथालायबाय ना मानसियानो थाबथाखो सोर सोर दङ लाइक होना होदो hello hello चिरांनि दैजिं फेस्टिभेलाव दैजिरि चिरांनि दैजिरि फेस्टिभेलाव लगाव चुनरिया sadadara salam like dan thank you so much salam kalimum दैजिरि बसुमतारी का kaino bata matralia खालामना दोनजोबखादों मबाइलखौ बुरबक नायाखै फिल्मखौनो मोनायाव आरो मबाइलानो बोरैबा जाना दंजोबोलाय मा जानो नायाखै आं उन्दुबायसो फिल्म नायासै ओरैनो एभेलेबेल हरदों आं मानोना दिनाव ब्रड नेट एभेलेबेल मोन दिनाव दा लस खालामना लाबाय दिनै गैला नों नेट पेक मोनला गाबाबो ओमफ्राय नानि ब्रह्म जा मोजां खोनादों दे सनजित नामदारा अके मोनखा लाइक दान सनजित लाइक दान थेंक इउ स माच सा लोंना फैनो आंबो फब एवदोंबा लाना फैब्रा फब एवबा लाना फैदे फब एवदोंबा बेलासियाव थेंक इउ स माच आंखौ सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय सोर सोर आंखौ मोजां मोनो आइ लाभ इउ होनना बुंहर खेनसे बयबो भिडिअ रानिं खालामनो हागोन आङो भिडिअ रानिं खालामनो हागोन सोर सोर आंखौ मोजां मोनो आइ लाभ इउ होनना बुं चिरांनि दैजिं फेस्टिभेलाव ला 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 समालाय रावखौबो नेबाय थाया बैसोआ रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोलानो आं गुड मर्निं बर' लाइक दान थेंक इउ स माच गुड मर्निं होननायनि थाखाय थेंक इउ एभ्रि वान गाइस थेंक इउ स माच गासैखौबो ओमफ्राय सोर सोर आंखौ मोजां मोनो आइ लाभ इउ होनना बुंहर भिडिअ रानिं खालामनो हागोन आङो आइ लाभ इउ होनबासो मौसुमि लाइक दान थेंक इउ स माच मस्ट वेलकाम एभ्रि वान गासैखौबो नानि ब्रह्म खारफा जाबासै सन्जिनाना खारफा जाबासो नाना गुड मर्निं लाइक दान करदो बिबा थेंक इउ स माच थेंक इउ पिंकी हेलो गेम अभार उल्टा थेंक इउ स माच आंथ' साननि हरनि आइ लाभ इउ बुङो नामजादा थेंक इउ स माच हरनि साननि आइ लाभ इउ बुंनायनि थाखाय बिबाने फर लाइक दान थेंक इउ स माच अके थेंक इउ नेट स्ल' जाबायलै फांखाया बारे फांखा जि जायगायाव फांखा दं बेहाय नेट स्ल' बाला नन थेंक इउ स माच बोथोर अनामिका आंनि सना आंखि नामदारना के स्टिल ब्र बोलो सोरनि भिडिअ रानिं करना है आई लव यू बोलो बिबारा मा होनदों गुड मर्निं आदा सन्जित नामदों गुड मर्निं मौसुमिया अन आरोना ओमफ्राय आंनि जिउ दाना अनामिकानि भिडिअ रानिं खालामनानैसै आङो बोदोर गोसोआ आं थोनो मोनो नोंखौ दसे नुवाब्ला नोंनि अनगा ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो हारनानै सन्जित होनना बुंबाय जोंना माबाया नानिया थेंक इउ स माच ओमफ्राय बिबारा मा बुङो गुड मर्निं आब' अनामिका होनदों अनामिकाया आं खिंखि होनदों हलिमलिया मा होनदों दे लोगो जादो लोगोफोर बयबो होननानै लोगो जालायदो नै माबानि अनामिकानि भिडिअ रानिं खालामदों नै नोंथांमोना खोनासंनो हागोन मिनि निउ बड' ब्लग दाउ खुमब्राजों दाउ लकेल खुमब्राजों बावसोनो गोसो जायो नामजादा आब' अनामिका मा खबर होनना बुंदों गल नामा स्मिथा होनदों हाय गुड मर्निं होनना बुंदों गुड मर्निं अनामिका मा होनदों मर्निं आगै बिबार होनना बुंदों
बेनिफ्राय मेक्सला मा होनदों गुड मर्निं ब्र नाम दारना जोंना बिबा कमेंट नाम दं थैंक यू सो मच बिबा जी मुझे इतना हेल्प करते रहने के लिए बेनिफ्राय हलि मलिया मा होनदों लोगो जायाबा लोगो जादो लोगो गैयाबा लोगो जादों सोर सोर लोगो गैया हलि मलिजों लोगो जाना होदे लोगो जाना होदो सोर सोर लोगो गैया हलि मलिजों लोगो जादे जो पर्सन मुझे आई लव यू बोलेगा इसका वीडियो रनिंग करके देगा एवरीवन 16 कमेंट कीजिए स्मिथाया मा होनदों मेक्सेल मर्निं गुड मर्निं नावदों मेक्सेल स्मिथाया ओमफ्राय नै आं लाउडाव खादा आरोना कपिराइट फैबाबो जेबो आपत्ति गैया आरोना हलि मलिया अके नामदों आरोना ओमफ्राय दङ ओंख्रि खाम संनो थाखाय रेडि खालामदों आगै नामदों आरोना अके भिडिअ रानिं हराय अनामिका का फुल भिडिअ रानिं खालामनांगोन आरोना रावबो आइ लाभ इउ बुङाखै नालाय आइ लाभ इउ बुंसान्दि भिडिअ रानिं हलि मलिना ओमफ्राय अनदारना थेंक इउ सो माच नानि ब्रह्म अन थानायनि थाखाय ओमफ्राय बिबाया अन थेंक इउ सो माच जेबो सुगां गौ गुसु नांगौ होनदाना आदसा हलि मलि अके थेंक इउ अके जि सुइद अके मेक्सला मा होनदों जोंना भेरि गुड मर्निं स्मिता नामदों ना ओमफ्राय बिबारा मा होनदों मेक्सेल गुड मर्निं नामदों ओमफ्राय नै फानलु थाइनै लालायलायनानै ओंखाम जानायखौ नायदों आङो नेट प्रब्लेम ना र' नेट गोनाङाव थांनो होनबा आङो बहा दं ब्रेक खालामबाय ना मा दाना सोरखौ बुंदोंथाय आंथ' नै फांखायावसो दंमोन आङो आइनि रुमाव दा आङो आंनि रुमाव थांफिनसै आंनि रुमाव कारेन्ट फांखा गैयाना फांखायाव थादोंमोन आरोना आङो दुंबुर दा फांखायाव थाला नेट प्रब्लेम बालाय आरो बुंगे ओमफ्राय जोंना एमावरानि हाय हेल' होनदों अके ओमफ्राय भेरि गुड मर्निं बिबार नावदों अके हले मुलिया अके नावदों ओमफ्राय बोथोरा अन थेंक इउ सो माच अनामिकानि फुल कमप्लिट भिडिअ रानिं जाबाय सोरबा आइलाबो बुंदो दे भिडिअ रानिं खालामनोबा जै बेदर ओंख्रि होनबाय थोरसिया मानजिखायोनो आरोना मेक्सला लाबोबाय आरोना हलि मुलिया अके नावदों आरोना आंनि जिउ दाना अनामिकानि भिडिअ रानिं खालामनोसै आङो गोसोआ आं थोनो मोनो नोंखौ दसे नुवाब्ला औवा मोननायखाय माथा एसे थेरदोंमोन थांनालाय बोदोर गोसोआ आं थोनो मोनो नोंखौ दसे नुवाब्ला खर' सादों आदा सनजित आंहा दसेल' थागोन दा अके अके आं थोनो मोनो नोंखौ दसे नुवाब्ला बोदोर गोसोआ बोदोर गोसोआ हेल' सनजित मा खबर एलु मेलु खबरा मोजाङानो आब' अनामिका नोंबो मेगना सायो ना साया नारा नोंना मेगना साया लाइक दान थेंक इउ सो माच एलु मेलु किलु आइलु उइला बोथोरा मोनदों दे ब्र गिरिब मा होनो गिरिमथर ग्रिमहट मा होनना बुङो गिरिमथर मा गिरिमलै आं बुजासै गिरिमखौ दुखुथिया होनदों गुड मर्निं गाइस मोनावदों बोथोरा अन थेंक इउ सो माच दुखुथिया होनदों मानि बोदोर गोसो जालायखो सनजय नामजारना आं थोनो मोनो नोंखौ दसे नुवाब्ला नोंनि अनगा सायो आगै खर'आबो सायो नामदाना 11 लाइक दान थैंक यू सो मच 11 लाइक देने के लिए एवरीवन गाइस कमेंट कीजिए बोथोरा अनाद्रा बोथोरफ्राव नोंनि भिडिअ रानिं खालामनानै दे
आं बोथोरनो आइडिजों हरना हराखै र' बोथोरनो आं बे आइडिजों हरखासै आरो ना जोबोद दुखु नांथाव जादों लोगोफोर जों गामिनि जाथाय नामजादा बे भिडिअखौ नायबाय आरो ना आङो बोथोर 11 लाइक 11 लाइक दान मोनना 12 लाइक दान खालाम 12 लाइक खालामना होबाय आङो बोथोर 12 लाइक खालामना होबाय बोथोर का वीडियो रनिंग कर रहा हूँ मैं इसके बाद हाय नानी ब्रह्म ज्वाइनिंग मी श्योर बैक करेगा बोल रहा है नानी ब्रह्म आप किधर भी हो देखो विभा को साफ कर दो अनामिका आबो मा अनामिका आबो गुड मर्निं नावदों नै जोंना दुखुथिया ओमफ्राय बिबारा मामखो औ आब' अनामिका आंहा दिनै जा सादों मेगना खर'बो सादों नावना आंनाबो खर' सादोंब्रा आंनाबो मेगन सादों ओमफ्राय अनामिकाया मामखो बिबार आगै मा जाबावगोन जाखो मेगननि थाखायनो सान्ति गैया हाय सना नावदों मेक्सेला मादों माथो थामनेलखौ मोसौसो होदों अके मोसौसो गाब्र' दै लोंनाय आरो ना माने जाय माने दै गांदों दै लोंनो हाफैगोन आरो ना आंनि बेयावखौनो दै लोंनाय होदो आरो ना आङो ओमफ्राय सानजि लाइक दान थेंक इउ सो माच गुड मर्निं अनामिका बाजै नों मेक्सेला किलु इलु लाइक दान सानजि लाइक दान थेंक इउ सो माच बिबाया अननन ओमफ्राय इलुआ अननन दुखुथिया जिउआ माने मेक्सेल सना गुड मर्निं नावदों बोथोरनि भिडिअ रानिं खालामदों आङो बोथोरनि ओमफ्राय जोंना मा होनना बुङो मेक्सेला बिबारा मा होनदों दादा मैयानि सङा कपिराइट फैदों नामा होनदों गैया कपिराइट फैयाखै माथो गैया कपिराइट फैयाखै कपिराइट फैयाखै गैया कपिराइट फैबाबो बोखारगोन आरो ना माथो खोथाखाय साउन्ड मुट खालामनांगोन टेनसन गैया ओमफ्राय सानजिया माखो सम गैया आं लाइकल' होफैबाय आं थेंक इउ सो माच सानजि अके थेंक इउ अके सानजि अके थेंक इउ रोजा रोजा साबायखर सानजि अके ओमफ्राय अनामिका होनदों गुड मर्निं आगै दुखुथिया होनदों सानजिया माने स्कुलावसो दं स्कुलावसो आं अके सानजि अके थेंक इउ सो माच ओमफ्राय कुसुम नार्जारिया मा होनदों गुड मर्निं बोथोरा होनदों मारिन हर नारा मारिन हर ना अके मारिन हर ना मारिन माने मा बुखो मारिन होनना बुङोमोनथाय मेक्सेला मा होनदों दुखुथिया भेरि गुड मर्निं दों आसिबा प्रतिभा हाय गुड मर्निंग प्रतिभा गुड मर्निंग प्रतिभा आपका चैनल है क्या रो देखता हूँ मैं ओ प्रतिभा आपको मैं भी सब कर दिया देखो प्रतिभा सावधान किया आपको बोथोर नोंना दान जाबाय माने फुल कमप्लिट खालामबाय आरो ना ओमफ्राय दुखुथिया अन बेनिफ्राय जोंना मोसौसो होदों मेक्सेल मोसौसो हेलमेट आगै गुड मर्निं सना इलुमिलुआ अन इलुमिलु अन ओके बोल रहा प्रतिमा ओके बोल रहा है प्रतिमा बोलो कैसे है क्या कर रहा है प्रतिमा जी कुसुमुआ अन प्रान्जिता सनजित ना प्रान्जित नोंनि भिडिअ नायना होनदों र' आङो प्रान्जितनि भिडिअ रानिं खालामना होबाय आङो लोगोफोर एभ्रिवान गाइस प्रान्जितनि भिडिअ रानिं बेनिफ्राय जोंना खुसबु अन कुसुम नार्जारि अन बाने हार्टिया थेंक इउ सो माच अनामिका अन थेंक इउ सो माच मेक्सेलेवला सनजिता थामनेल होनाया बिबार मोसौसो नामजाना बोथोरा अन थेंक इउ सो माच आं लोगो प्रान्जितनि भिडिअ नायना होबाय प्रान्जित नोंना 30 लाख दान खालामना होबाय आं 29 मोन माबोरै टप स्टर जलांखो दिनै बड' सर्ट भिडिअ वाइटि स्टेटास नायदों आरो ना आङो बोथोरा अन ओमफ्राय दुलुर बाजैया हाय सनजित हाय गुड मर्निं होनदों प्रतिमा ने बोला मैं बङाइगाव सापागुरी से बोला अच्छा बङाइगाव सापागुरी अच्छा मैं 26 में बङाइगाव सापागुरी जाने वाला हूँ प्रतिभा ओमफ्राय दुखुथिया लाइक दान थेंक इउ सो माच दुखुथिया एफ ओमफ्राय बिमल ने बोला प्रतिमा जइनिं मी जोंना दुलुर बाजिया नों लाइक बिबारा मा होनो मोसौखौसो मोनबाय बे थामनेल होनो मोसौखौसो मोनबाय आङो ओमफ्राय दुखुथिया अन खावलाय हमबाय दुलुरा अन मे बी आसाम से हूँ गुवाहाटी की सेम रहता है और गुवाहाटी की समीन
राहाताव आच्छा गुवाहाटी में रहने वाला आच्छा गुड गुड दुलुर अन कुसुमु अन सनजित माबोरै खबरफोरालाय नों आंना खबरा इदिनोलै थिगानो लोमजाना दं आरोना नै गगा मोनना दङ बिमला मा होनदों आगै आंनि भिडिअ नाय दा नों खेला नारना नोंनि भिडिअ नायगोन र' फ्रान्सिसनि भिडिअखौ मोननैनो रानिं खालामबाय दे फ्रान्सिसनो नोङो मोननै नायना होबाय आङो र' बिमलनिखौ नायना होनांगौ बिमल खिदार गैया बिमलनि भिडिअ नायना होनो जों दानखासैलै बिमल नोंनाया नोंनि भिडिअ बिमलनि भिडिअ नायना होबाय ओमफ्राय जोंना ब्रेकफास्ट रेडि खालामदों दुखुथिया नों मेक्सला ब्रेकफास्ट रेडि खालामदों नों दुलुरा मा होनदों आं टाइम गैया आगै अके अके बेनिफ्राय बोथोरा अन ओमफ्राय बिबा अन थेंक इउ बिबारा होनदों ओइ फ्रान्जित आंहा कलेज थांनाया एलबि आवसो फैबाय होनदों आरोना बिमला होनदों सुमित आइडि हरलाय आंनो होनदों दुखुथिया अन दुलुर अन बेनिफ्राय बसुमतारी अन प्रतिमा अन अनामिका अन मेक्सला होनदों सिनाय हादों जाबाय दुखुथिया सोर जाखो होनदोंरा ओमफ्राय मेक्सला अनामिका अन खुशबु अन टिलुदास हाय हाय हेलो मस्ट वेलकाम इस्लाम टिलुदास दुखुथिया मेक्सेल लागाबबाय बिमला आइडि हर खेला होनदों आरोना बिमल भिडिअ रानिं खालामबाय थाखादों बेनिफ्राय टिलुआ लाइक दान थेंक इउ सो माच टिलु मस्ट वेलकाम थेंक इउ मेक्सेल मा ओंख्रि जाखोनो बिबारा बुंदों टिलुआ नों जमार आदा होनदों आरोना प्रतिमा ने बोला आप जो लैंग्वेज बोल रहा हो सेम में भी मैं आ रही है ओके अच्छा आ रहा हो ना बोल्टू हर बोल्टन ओके ब्लू नामा दुखुथिया हेलो ब्र होनदों हेलो ब्र दुखुथिया मस माबा दुनु कलेजा मस्ट वेलकाम बिबारा बिमला मा होनदों टिलु नानि सना होनना बुंदों दुखुथियानो मेक्सेल आं सोर दे होनना बुंदों दुखुथिया टिलु ने बोला कलेजा गुड मर्निं उसुम नार्जारि बुंदों आंजोंबो सोरबा लोगो गैयाब्ला जइन जादों होनना बुंदों बिमलनि भिडिअ रानिं सोलिगासिनो ओमफ्राय टिलुआनो सा खाला जमा दादा होनना बुंदों जुमाव दादा सा खायसिना खावनाय ओमफ्राय बि बसुमतारी गुड मर्निं थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम बि बसुमतारी दुनु कलेजानो मर्निं टु इउ टिलु पिलु होनना बुंदों दुनु कलेजाने बोथोर अन गगा मोनखो नामा ओंलै बि बसुमतारी गगा मोनना दङ ओमफ्राय पि एस नार्जारि हेलो बेनिफ्राय टिलु दासने बोला सा खाला ना कलेजा बोल रहा है दुखुथिया बोला बी बसु बोल रहा है इसके बाद माही ने हम लोग लाइक डान थैंक यू सो मच माही बि बसुमतारी भिडिअ रानिं खालामदों नामजाना साला बि बसुमतारी मालायनावा एग्रे बेग्रे थाङो मालायजों जेबो रानिं खालामजाया आं हले अनोलै गासिखौबो ओमफ्राय खालामना होगोन आं बेनिफ्राय बिमलनिनो भिडिअ रानिं जोबजासे नायना होगोन बेनिफ्राय खुशबु अनन राधे माहि राधे दुखुथिया नांबाय नै जोंना बि बसुमतारिया टिलुनो बोले अके दादा मिस्टार रन्जन बर' हेलो मस्ट वेलकाम रन्जन बर' मस्ट वेलकाम माहि राधे मिस्टार रन्जन ओइ दा हेलो रन्जन बर' माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे बि बसुमतारी गाबबाय गाबनोङा भिडिअ रानिं खालामना होगोन टेनसन लानाङा आं मालाय बायदि नङा आरोना एकदमबारे आंनि गोसोआ गाइखेर बायदि ओमफ्राय खुशबु नार्जारिया होनदों ब्लु होलाय दोन अके ब्लु होना दोननोबा होबाय राधे माहि राधे कलेजाने बोला फाट खालु मय टिलु पिलु तुमी सा खाली ना नामदों राधे मेक्सला हादबाय राधे किसुमन अन दुखुथियानो बि बसुमतारी हेलो ओमफ्राय माहिने बोला हार मादेव टिलु ने बोला जा सा खालु कलेजा नामदों माहिने बोला ओम हार मादेव मेक्सने बोला अन माहिने बोला राधे बोथोरने बोला प्लिज गाइस मोन अन्नानै लोगो जादों एवरीवन गाइस देखो बोथोर के साथ फ्रेंड हो जाओ प्लिज हम लोग का जमाव का दान हो गया आरोना जमावना दान जाबाय ओमफ्राय भिडिअ फुल नायना जोब्बाय ओमफ्राय हार मादेव दुखुथिया अनन बि बसुम दुखु सोर जाखो नामजाना दुखु सोर जाखोनो अन थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों खोनासंबाय थानोसै आदा नोंनि कमेन्ट फरायनायखौ अके माहिना बुंदों श्री शिबाय नमस्ते एसे गोदै फरायनोसै आं होनबालाय माहि ने बोला श्री शिबाय नमस्ते मिस्टर जन ने बोला मिनिबाय आरोना खुशबू ने बोला ऑन माही ने बोला क्या हुआ मोटू कुछ नहीं हुआ ये मतलब थोड़ा बुखार हो रहा है
बि बसुमतारी होनदों मानि गाइखेर सनजित ओं आं बिराद गाइखेर ना गाइखेर बायदि गुफुरब्रा आंनि गोसोआ ओमफ्राय मेक्सेला बुंबाय औ दुखि आदै मा खबर होनना बुंदों दुखुआ मा बुंखो बि आंसो रावबो नङा होनना बुंदों कलिजाया बुंबाय तिलु पिलु खालु खालि कुइ मेसेज रिप्लाय हराखै तुमि होनना बुंदों माहिनी बोला जुमाम है क्या मोटुमला जुमुक हाँ जुमक हाँ विभो बता ने बोला न्यू फ्रेंड ज्वाइनिंग हो जाओ प्लीज माही ने बोला श्री शिवाय नमस्ते न्यू फ्रेंड ज्वाइनिंग हो जाओ टीलू के साथ माही ने बोला श्री शिवाय नमस्ते हर हर महादेव कानी माँ ने बोला है गुड मॉर्निंग माही ने बोला बेग टी पीलू मोटू ओके बेग कॉपी पी लिया अच्छा गुड गुड इसको टीलू ने बोला किलिया कलिजा मोजां फै नाय तुमार नावदों बि बसुमतारी मिनिबाय माहिने बोला हर हर महादेव कानि माना बोला हाय सनजित मा खबर खबरा मोजाङानो अनामिकाया बुंबाय आं दुखु जादों दिनै मैयासो आंनि नोंनि गादामना होनायजों हेपिजोंमोन ओंथि सनानो अके हर हर महादेव दुनु कलिजा बेनिफ्राय दुखुथिया बोरैबा नाहरबाय माहिनी हर हर महादेव मेक्स लामबाय कानिमिका सना मा खबर गुड मर्निं होनदों गुड मर्निं सिनदों टिलु आंबाय दास माहिनी उला हर हर महादेव बिबारा बुंदों गाइखेर बायदि गोसो ओं बिबार एकदम गाइखेर बायदि आरोना बिबार नोंनासो एसे माबा आरोना सापात फोनांदाबनाय आरोना बिबारना सापात नांनायसो गोसोआ बारा गाइखेर नङा माहिनी बोला अनन हर हर महादेव दुखुथिया जिउआ नै गल'लायबाय दुखुथिया ब्र मानि दि आरो ना ओमफ्राय अनामिकाया आं अन अके कलिजाने बोला सिबि मेसेज रिप्ले दि आशा तुमि मक दियानाय तुर बिया लागिसे टिलू पिलू बोल रहा है इसके बाद दुनिया ऑन दुखु ऑन माही ने बोला मेडिसिन लो मेडिसिन खा रहा है दुखुथिया ने बोला ओके कोनिमा ने बोला मेक्सेल सोना गुड मॉर्निंग माही ने बोला हर हर महादेव ओम हर हर महादेव मेक्सेला बुंबाय दुखु आदै मा खबर अनामिकानि बुंनाव यो माहिनी बोला हर हर महादेव अनामिका अन माहिनी बोला हर हर महादेव कुसुमनि बोला अन मा खालामदों मेक्सेलनो कनिमाया बुंदों कलिजानि बोला सन्ध्या टिलु पिलु नावदो दुखुथियानि बोला मेक्सेल आं दै आदै नङा मादैसो नामदों आरोना आदै नङानो मादैसोनो टिलुने बोला ओ हय नाकि हसा तुमार कमेन्ट देखा पावा नाय ओ कलिजा नावदों माहिने बोला ओ हर हर महादेव बसुमतारी बुंदों जय सियाराम माहिने बोला हर हर महादेव प्रतिभा ने बोला बङाइगांव में जो जगहपुर है आपको पता है नहीं आपको पता नहीं है मुझे पता नहीं है शिव ओम हर हर महादेव जीवन का आधार राधे राधे जय श्री कृष्ण बोल रहे जय श्री कृष्ण राधे राधे जीवन का आधार राधे राधे हले मले ने बोला ओके बिबार ने बोला औ गोदै फरायदो आदा ना गोदै फरायसै हरनो सिनि साबसुनाय बायदि माइने बोला राधे राधे कुसुमने बोला अनन मा हले मले ने बोला ओके माहिने बोला ओम हर हर महादेव बिबले बोला थोस थादोलै दे ओके ओके दे बेनिफ्राय माहिने बोला राधे राधे जीवन का ने बोला गोलो नायबाय जीवन का हेलो जीवन का मोस्ट वेलकम आपको मेरा एलबी स्क्रीन में वेलकम स्वागत करता हूँ और बताओ आपका हाल चाल कैसे है एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए जो मेरे से नया है मैं सभी को बैग रिटर्न करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों एवरीवन गाइस मैं सभी को बैग सपोर्ट करेगा इसके बाद मायने बोला ऑन इसके बाद बी बसुमतारी का वीडियो रनिंग कर रहा हूँ मैं बी बसुमतारी ने वीडियो रनिंग जानाय दङ बेनिफ्राय माहिने बोला राधे राधे दुनु कलिजाने बोला हाइट करिसु कजाने तुमाक मक टिलु पिलु बोल रहा है माहिने बोला हर हर महादेव बोथोर ऑन हाय गितिका आब' नाम जाना हा गिति आब' बबाव दं गितिका आब' नुवासै माथो आंलाय ओमफ्राय माहिने बोला ओम हर हर महादेव कलिजाने अन
Iskiba holi mulendang. Koni ma sona mo number hor mabar deng. Holi mulendo number nangguna. 31 like dan bi official maba bi bosumtari har har made dada kareng dong o na gya kareng dong o. har made tilo ne bola janu motu haid koranai moi haid koranai bole kusumni bola bothor ang support खालामबाय टिलुने रोराय टिलु रोनानी चाहिए माइने बोला हर हर महादेव होले मोले ओके टिलुने बोला ओके कुसबुने बोला ऑन कॉलेजाने बोला आजी एलबी कोरीबी दे टिलु बोल रहा है टिलु किलु बोल रहा है बुटते बोला ओके कोनी माने बोला होले मोले सोना आं नोंनि भिडिअ'आव हरगोन नांदों ओमफ्राय बिबारा बुंदों सापात नांनाय गोसोआ माबायदि दादा सापात नांनाय गोसोआ बारा मोजां नंलाब्रा माने गाइखेरा जाबाय गुफुर नालाय एकदम चाकात चाका आरोना सापात एसे नांनाया एसे गोसो गाज्रि आरोना ओमफ्राय जालबा हाय जालबा मेरे से जालबा नया है तो प्लीज मेरा वीडियो मेरा सब करके मुझे कमेंट्स करके जाओ मैं भी आपको बैक कर देगा एलबी बंद करने के बाद बिबारा बुंदों कलि अके कनिमा होनदों जोंना हलि मलिया दुनु कलेजा बुंदों बिबार गाब फुल ला नारा बिबार गलाब फुल ला नारा कलिजा बाय अनामिकानो ओम नमः शिवाय खुशबुनि बोला अन अनामिकानो खुलुमबाय राधे राधे अन जय श्री राम जय राधे ओम हर महादेव नों जेनेबा हलि मलिया बुंदों मा ओंख्रि संदों कानामिका खिदेव अनामिका होम हर हर महादेव खुशबुनि ऑन माही ने बोला फिर मिलता है ओके अच्छा थैंक यू सो मच माही थैंक यू टिलू ने बोला ओके ऑल फ्रेंड मेरा 5 PM से एलबी है सब लोग आना बाय संजीत जी ओके टिलू ओके बि अफिसियलनि बि बर'नि भिडिअ रानिं खालामबाय दङ बि बर'नि फुल भिडिअ रानिं खालामनो हागोन आंनि गोसोआ गाइखेर नालाय आं बय फुल खालामनो हागोन आरोना जय श्री कृष्ण बोला ओके राधे मूर्ति राधे राधा रानी का कृपा जाएगा किसान माही दुखुआ अन बोथोरा नों प्लिज गाइस अननानै सापर्ट खालाम सोरनि हाबा जाथार बियो गुराय गादला बिउ खालि लाखादा no thank you so much like that जालाबा thank you so much माइने हर हर महादेव र फैगासिनो जि सुनो ओके ओमफ्राय माही दुखुथिया मोनिस हाय संजीव ब्रो मोनिस मोस्ट वेलकम मोनिस जी आपको मेरा एलबी स्क्रीन में वेलकम बोलो कैसे है हर महादेव माही ने हर महादेव गुड मॉर्निंग राधे मोहिनी बोला होम हर महादेव बिबारा बुंबाय मेक्सेला उदालगुरि बाय दादा नारा उदालगुरि बाय दादा नों खानि माने बोला दालि ना टमेट' हलि मलि होनदों माइयानो राधे मनिस 14 लाइक डान थेंक यू सो मच जालाबाने बोला ऑल फ्रेंड जॉइनिंग मी आई एम न्यू चैनल ओके एवरीवन गाइस जालाबा को सपोर्ट करो जालापा आप सभी को बैक करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों कॉलेज जाने वाला जुआन की टिलू पिलू बोरा अल्पो टाइम नांबाय अनामिका गुड मॉर्निंं आगै सना मोनदों अनामिका टाटा नौके कुसुम अनन माहिने राधे हर हर महादेव अनामिका ने बोला गुड मॉर्निंग आगै सना ओमफ्राय मनीषा बुंदों शंभु हा हर महादेव शंभु आनिफ्राय कनिमा ने बोला अनामिका गुड मॉर्निंग टिलु ने बोला कलिजा मोर शॉर्ट भिडिअ এটা কমেন্ট করি থবা মই উল্টা দিম জলদি হাইট আছে ওকে নামদার না যদি হাইট আছে যদি হাইট উঠাই দিব বলে কলিজা हले मले गोथावानो कनिमा ओंख्रि आंबो जानोसै दे नामदारना अके बेनिफ्राय अन सिकेबा टिलुआनो आं थांथ'बाय रानिं खालामबाय था नारना अके
इसके बाद अनामिका ने बोला वेलकाम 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 सनामोन गाइस नावदों बेनिफ्राय मनीष ने बोला रा रा नमस्ते प्रोग्राम नमस्ते प्रमानम प्राना नानम नानमस्ते ना क्या बोला रो होली मोली दो होली मोली मांक्रे कोनी मांकी दादा राधे राधे मनीष ने बोला राधे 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 मनीष राधा रानी का कृपा हो जाएगा आपके साथ भी राधे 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 कोनी माने बोला संजीत मंत्र आइखो ना माखो दे नांगलायना मंत्र ओले मोले माबा दाउसा मासे गां दं बारा जाबा आं दं नालाय राधे राधे मनीष राधे राधे बोथोर बोला अन दुनिया दुखुथिया बोला हादिया बिबार नांबाय बजाराव मुलि फाननाय हिनसो मोनबाय आं दादा सन्जितनि कमेन्ट फरायनायखौ दाना अके बोथोर दुनियावनो अन दुनियावनो 10 लाइक एंड थैंक यू सो मच ब्रो 13 लाइक दान देने के लिए कॉलेजा मनीष ने बोला राधे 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 कोनी माने मिनिबाय मनीष ने बोला राधे राधे हले मुलिया बुंबाय थाथ'दो दै लोगोफोर आं दोरबाय थैंक यू सो मच हले मुलि थैंक यू रोजा रोजा साबायखर आरो सानै साथाम हिन्जाव मोननो हाथों आं आशीर्बाद होबाय कोनी माने बोला अनन मनीष ने बोला राधे राधे दुखुथिया बोला दुनु हाय मनीष ने बोला कोनीमा सिस्टार खुलुमबाय प्रणाम बोला अनि कुने ने बोला दुखुथिया हेलो कलेजा ने बोला मनीष ने बोला राधे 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 बिबार ने बोला होमबा आंनि गोसोआ मोजां नङा दादा नोंनि गोसोआ मोजांब्रा मोजां खावसे एसे गाज्रियाना एसेल' आरोना राधे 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 बोथोर होनदों अन राधे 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 बियो फिसालाय गुड मर्निं सन्जित दाउला गोजा मैसो बोरायना रावके मस्ट वेलकाम इट्स बी टेन्टल' ओमफ्राय मनीष होनदों राधे राधे मनीष ने बोला थैंक यू सो मच भाई थैंक यू मोस्ट वेलकाम दुनिया ने बोला दुखुथिया जिउ ने बोला इट्स बिन बोला लाइक दान दाउला गोजा ओके थैंक यू सो मच दाउला गुफुर ओमफ्राय मनीष ने बोला आपकी तरहाब सर की जुआ खाम अच्छा हाँ ऐसा हो रहा है थोड़ा बुखार हो रहा है कोली जाने बोला बिबार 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 गोलाप बिबार ला नावदों मनीष बोला बाकी ठीक ठाक हो मनीष और आपका बताओ आपका हाल चाल कैसे है मनीष खुलुमबाय नावदों कोनी माने इसके बाद मनीष ने बोला राधे राधे बिबारा दादा नागाबारा हा बिबार गोबालाबाय माथोंलाय ओमफ्राय दैमालुआ मा होनदों गुड मर्निं फ्रेन्ड गुड मर्निं मस्ट वेलकाम दैमालु मनीषानो राधे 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 कोनी माने हाय बिबारी मनीष राधे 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 बिबारा दुनु नामिनिबाय मनीष राधे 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 कलेजिया मामखो नंगौ नामा ब्र होननानै मिनिबाय मनीष राधे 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 बिबारा बुंदों उदालगुरि नङाले दादा उदांबायसो होनदों आं उन्दुलांबायसो होनदों आं मेक्सुलखौ अके उन्दुलांबाय आं मनीषा दाना राधे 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 दुनु आदों बिबार सना मा ओंखाम जाबाय नामा नावदों कलेजानि राधे राधे सन्जित बाय आंसो दै जि नाग्रा अके थैंक यू सो मच दुनु दुखुथिया जिउ अन अनामिका अन मनीषा होनदों नमस्ते भाई नमस्ते सिस्टार नमस्ते भाई नमस्ते सिस्टार अके नमस्ते मनीष बिबारा जाखांबाय दुनु होनदों बिबार सिस्टार हाय हेलो मा खबर होनदों बोथोरा अन मनीषा दे नावदाना मनीषा दे खुलुमबाय मोजां दा डास्टबिन अन जोंना एनाउस होदों लाइक लो आफा थैंक यू सो मच ओके मस्ट वेलकाम अनलाइन अनामिका अनलाइन कनिमा अन थैंक यू हाय आब' हाउस वाइफ होनदों कनिमाना ओमफ्राय बेटारि गैया होनदों अके बेटारि गैया आरोना ओमफ्राय जोंना राम होनदों आरोना जोंना मनीषा इसके बाद जोंना दुनु कलेजा मा नामखो बिबार ओथिबानो बिबार ओमफ्राय आब' मा ओंख्रि संखो होनाव दारा ओमफ्राय हाउसेबा मा होनदों मोनायाव कारेन्ट थांदों फैयाखै दाबो होनदों अके मनीषा मा होनदों
Komen fरायनानैलाय गगा मोनदों बिरादनो. Okay. Okay. Thank you so much. Komen फरायनानै गगा मोनदों. Okay. Sunjit मा जानो आं अन दं. Okay. ओंखाम जानो आरोना जा दे. जोंना बोथोराबो अन दं. Thank you so much. On. Thank you. मैं कमेंट को थोड़ा मतलब पार हो गया क्योंकि मैं खासी हो रहा है ना इतना मतलब खासी ज़्यादा हो रहा है. ओके राधे गुड मर्निं मनीष नामनो माबायदि एसे गाज्रि दादा खोन्थालायना आरोना. ओमफ्राय अन आप कैसे हो मनोज जी बोल रहा है मेक्सल ने ओमफ्राय बेटारि गैया कनिमा नामदों. मनेश ने गोलोलो सा रहा है. मनेश बोलो कैसे आपका हाल चाल. बिबारा बोदो औ दे दादा ओसबिदो दुना मानो मा ओंख्रि जाखो बिबार नामदों. मर्निं बाय बिखुनजो होनो. ओके हाउस थेंक यू. इसके बाद बियानो बिबार सिस्टार र' नामदों. बोथोरा अन बिबारा मावखो गावहानो गग्राय गारदों बेखायनो आं गोबाबायनानै गुंग्रायखौ जानांगौसो. ओमफ्राय कारेन्ट गैया नामा आब' हाउस होनदों. मुलि लादो. मनीष जादों मुलि लादो मेडिसिनखौ ना ओके लागासिनो दङ. दाबो खाव ना दावाइ खाव. ओके खाराय मतलब खाराय दावाइ खाराय. मनोज थैंक यू सो मच. थैंक यू. मनी कनिमा ने बोला ऑन मेडिसिन लो भाई टी. ओके मेडिसिन लो यासो बोथोर ऑन कनिमा ने बोला हार दिया है. मनोज ने बोला मुझे फिर भी कैसे है आपकी ठीक है. ओके अच्छा थैंक यू सो मच मनीष. मेक्सला नों मैथा गोखै कनिमा होनदों. मनीष अन थैंक यू सो मच. बिबारा बुंदों फरायना होनोसै दादा कमेन्टखौ. अके फरायना होदे. मनीष होनदों दीदी अन कनिमा ने बोला बोख्राय जाग्रा नाना. ओके मनीष ने बोला बा बोलो बा ठीक है. ओके दीदी बोलो. ओके दीदी ओके दीदी बा. ओके बोथोर बोला अन दीदी ने बोला राधे. मेक्सले बोला गोखै नोंनि गासैबो गोखै नामदों. दीदी ने बोला राधे दीदी राधे हर महादेव. राधा रानी का आपके साथ दीदी राधे. ओमफ्राय अनामिका मेक्सेल लागै गोखैयाना बेलेग जोंहा इउटुब आदारावसै नङा आंहाबो मोनफैनाय नङा. हाय आगै नामदों. राधे दीदीने बोला राधे बिबारने बोला थैखागोनलै दादा गुंग्राय जाबा दादा थैलाबायना मोनोनो हिमग्ल'बिन मोनो भिटामिन मोनो मिथियो दा. मेक्सेला बुंबाय जोंना मनोज राधे बोल रहा है. ओमफ्राय मेक्सेल ब्र राधे नांबाय जोंना. आंना गासैबो खा मेक्सेल नामदों आरोना. एवरीवन गाइस कमेंट कीजिए. अनामिका एलबि होनोसै नामा नों गैला माथो कमेन्टआ जोब्बाय. सन्जितआ मा फरायखो बाला नामदोरा मा फरायनो. ओमफ्राय अनामिका बाजै सन्जित गिदों नामा नामदोंना. मैयाना ब्रेकआप जाबाय आंहा इउटुब दाहरगासिनो नङाबा आंबो फैनाय नङा. हाय आगै नामदोंना. बेनिफ्राय होनबाय दे बाय दे बाय चलती हूँ. अच्छा
Didi Monish Didi, thank you so much. Didi, thank you. Kani mane bola bibar khulumbai, bothora buंदों on. Monish Didi ne bola खामानि दं. Take care Sonjit bhai, thank you so much. Abo, thank you. Thank you Abo, thank you. रोजा साबायखर आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनो थाखाय रोजा साबायखर आब' नोंनिसिमबो आंबो नोंखौ बिदिनो बेक सापर्ट खालामगोन नोंनि भिडिअ नायनो हागोन थेंक इउ सो माच कनि माने बोला न' बिबारा बुंदों खुलुमबाय बोथोरा बुंदों अन ओमफ्राय जोंना आब'आ मा बुंखो मेक्सेल कनिमा एन अल राधे हा राधे राधा रानी का कृपा से वेलकम राधे हा खुलुमबाय सभी का राधा रानी का कृपा हो जाएगा आप लोग के साथ राधे बेनिफ्राय बिबारा बुंबाय आं उन्दुनोसै दादा खर' सादों बाय हाब कलेजाव थांदों होननाया दसेनो उन्दुनोसै होनबाय आयु तो कलेजावसो दं होनना बुंदोंमोन बियो नेक्स्टले बोला ओके मुनिस बाय बोला है ओके दीदी ओके सनजित राधे कोने माने राधे ओमफ्राय मुनिस ने बोला राधे राम on मेक्सेल बाय नों बिबारा आं 10:30 होनोसै आं ओके ओमफ्राय ओके बिबार बाय आरोना आब' अनामिका बाय नों एसिबार आब' अनामिका बाय कनि माने on thank you so much बाय आगै बिबार सना नाम आरोना इसके बाद कनि माने on बाय आगै बिबार नाम आरोना सनजित आं लाइकखौनो होनो बावदोंमोन दासो होबाय थेंक इउ सो माच अके आदा कनिमा नोंनि भिडिअ रानिं दै कनिमा नोंनि भिडिअ रानिं जोंहा दिनै बोसोर गोदाननि फुजा होबाय नामदारना लाइक दा नै रावबो नायाखै नोंनि भिडिअखौनो 3 मिनिट जाबाय आरो नोंनि भिडिअआ आं 1 लाइक होना होबाय नाथाय नोंना कनिमा नोंना कमेन्ट अफ मानो कमेन्ट अफ खालामदों नों कनिमा नोंना भिडिअआ कमेन्ट अफसो माथो नायना होबाय आं नोंनि भिडिअखौ मिथिबायना जोंहा बोसोर गोदाननि फुजाखौ नायदों आरो ना अनामिका अन सनजित गाव नाना एमाव मैया मा जानायलै हराव कनिमानि भिडिअ रानिं कनिमा मोनाबो बाथौसो माथो जै बोराइ बाथौ नैबा एमाव अनामिका आब' मा ओंख्रि संखो नांदों ओमफ्राय मा जाय एमावा सिजौ बिफांखौ दानफायनानै गोदान गायबाय आरोना कनिमा मोनाना माहाजोनथार माथो कनिमा मोना बिरादनो ओमफ्राय जोंना आरोना ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो
नोम्फा बुं दादा आंहा कलेजाव थांदों बुंखो ना थांदों बुंखो आप नोम्फासो होनलायबाय आंखौ आं थांदों होननाय खोनादोंना दहायो एमाव लाइक दान्थेखौ समाज प्रानजितआसो कलेज थांदों प्रानजितआसो आदसा गामियारि गाबफैबाय गामियारि मानो गाबनांगौब्रा थानो हायासै ना थानो हायासै मा जाखो गामियारि मा थानो हायासै जाखो साथाम नायबाय आरोना नै कनिमानि भिडिअखौ अनन माबा जादों नामा आंनि एलबियाव मैया खम गुलु गुलु जादों उसपिसो लांबाय एमाव नोंनि एलबियाव जोंना कनिमा नोंनि भिडिअ नायना होदों र' 3 मिनिटसो नायना होगोन आं 2 मिनिटथ' थांखाबायनो नै बेनिफ्राय जोंना आलु सबाय बिमा एवनाय दालिसो आगै कनिमा नांदों उल्था कमेन्ट फरायना नोंहाबो गोसोआ साफात जानायसो आदा आंना एसे सापात नांदेरदो खोमा ना बोरैबा माने गाइखेर फुदुंनायाव बोरैबा सापाता ट्रिं गरसेल'सो थांदेरनाय आरोना आंना गरसेल' थांबाय आंना सापाता नोंना 100टा सापात हाबदेरनाय आरोना बा मेक्सला कनिमाया मा बुंदों गामियारि हाय मा खबर होनदों बसुमतारिया बुंदों कनिमा आगै मा आं दाहाय नायगोन दे आगै नों नायना हो सनजित दादा अके नायनानैनो रोगासिनो दं नै कनिमा नोंनि भिडिअनो नायगासिनो दङ न' गोदाननि फुजा होनायखौ बोसोर गोदाननि फुजा होनायखौ बिबारा मा होनदों आं अन थाया मोनबा दादाआ उल्थासो बुंबायमोन ना उल्थासो नों दासो खोनादों आरो आं दहायनो फरायखांबाय माथो ओमफ्राय मा होनना बुङो नोंहासो सानै आवग्रिनानै लादों मैया सनजित जाबाय एमावा फाग्लाया फाग्ला एमाव नोंबो ओमफ्राय कनिमाया अनामिका दे आब' सना होनदों जोंना मेक्सेला दादा मेक्सेल माबाफोर खामानि मावदों नामा जाग्रा ब्रेकफास्ट बानायदों नामा मा बानायदों सारि मिनिट भिडिअ रानिं जागासिनो दङ कनिमाना मा संखो कनिमायालाय लाब्रानो मा लाब्रा संखोबा पापरबो दंबावोसो नै पापरखौ बिराद गोथाव मोनोलै आङो कनिमा पापर जानो ओमफ्राय जोंना अनामिकाबो दादा सनजितबो उल्था गुलु गुलु नांबायलै नै फिसालाया दुमफ्ला नुबायलै नै फाखायावनो कनिमानि फिसाज्लाया मेक्सेल सना फुंनि जाबाय ना जायाखै होनदों गुलु गुलु होनदों मेक्सेला रितुस हेल' मस्ट वेलकाम रितुस मस्ट वेलकाम बा फिसाजोआ बिमाजों कनिमानि फिसाजोआ बिमा बायदिथार एखे ओमफ्राय बिबारा होनदों कमेन्ट उल्था फरायबाय थायो आब' अनामिका आबो नोंबो दादा नारना अके ओमफ्राय मेक्सला मा होनदों ब्रेकफास्ट खालामबाय दं खनि सना दादा आं जि सुदों हाय अके जि सुदे आयु कनिमानि फिसाजोआ देनजारलै नै बिमानि खोथा लानो होआखै आरोना बिमाया उन्दैसोनो बिमाया नोंसिनिल'नो आरोना कनिमाया नोंसिनिल' नांगौ कनिमाखौ ओमफ्राय बान्दना हेल' थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम एन्जर ना मा बुंखो
औ गुलु गुलु सोना दादा सनजितबो एनामिकाबो मेक्सेलांबाय बन्दना अनन ओइ एमाव आगै आं नोंजों रायज्लाया पाप्पिसो नों नांबायलै एस एस एमाव बन्दना अन थेंक इउ स माच थेंक इउ स माच काट नायजोब्बाय आङो कनिमानि भिडिअखौ लाइक दान खालामबाय कनिमा नों दंना गैला खोन्थाहरलाय नोंना 219 मोन ना 220 जाबाय नोंना साबा ओमफ्राय सोरनिखौ नायना होनो र' मेक्सेलाव थांखो मेक्सेल ब्र नोंनि भिडिअ नायना होबाय दे आङो मेक्सेलनि भिडिअ नायना होबाय आरो ना सिट सेम अफ गुवाहाटि सिट सेन अफ गुवाहाटि आरो ना लाइक दोनबा होना होबाय आङो बेनिफ्राय बान्दाना अनन मेक्सेला मामखौ सनजितजों अनामिकाजों गुलु गुलु बिबारि ओंखाय कमेन्ट उल्था फरायो सानैबो नांदारना मेक्सेल नोंनि भिडिअ रानि बान्दानानै अन सि दे गुरु दे सनजित आंनि फिसाजो नङा आब'निसो फिसाजो आब'नि जाना नों जे एखे माथो ओमफ्राय नै बे बिसिनिल' बिनि खोथा लानाङा आनलायलायथारो देन्जार ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो औ मेक्सेल गुलु गुलु सानैबो दाना बिबारि गुलु गुलु बिबारिजों मेक्सेलजों गुलु गुलु बंदना ने अन थैंक यू सो मच बंदना क्या कर रहा है बंदना दीदी औ बिबार नाम बुंदों मेक्सेला एमाव मा आं मा जाखोलै आं मा दाय मावखोलै अनामिका गावदां हामा आफा साया मानसिया राहा जोंनो नांदोंनि ओमफ्राय मेक्सेलानो आं जागासिनो अके जाबाय था दे मोजां जादे नांथालाबायगोन बारा गोसोखांनो दैफोरा लों हुसनै लेट नायो आंनि खि जानाय एमाव सुनि मालायनि अनलायनायखौ नायनो हाया नों आं थाखानानै नायजोंदों नोंनाव नारा नोंनाव दाना लाइट का इंतजार ओके लाइट का इंतजार करे अच्छा मा मोनजाखो मेक्सेल नों मा मोनजाखो नों मेक्सेल दोद मोखां नुवा गन्थं नुवा थांसै आंना संसारलै संसार मोखां नुवा गन्थं नुवा आरोना संसार ब्र मोखांखौ बारा खोन्थाबाय थाया जायालै जामो मोखांफोरा माबा बान्दाना अन दाल रुटि केरेला भाजि कनि नावदाना कनि मा कनि बान्दाना अन मेक्सेला मायाव भिडिअ इडिटिं खालामबा पावार डिक्टर ना मा मोनलायो बारा मोजां नुवासै आङो पावारावसो भिडिअ इडिटिं खालामबा मेक्सेला पावाराव मेक्सेल ब्र नोंनाथ' बिजों दानखासो आं भिडिअ रानिं खालामना होबाय दे फुलनो बे आइडिखौ आं मेक्सेलाव हरखानायसै आरोना भिडिअ रानिं खालामना होबाय मेक्सेल फुलनो बेनिफ्राय संसारानो दे बाय ओइ संसार ब्र थाङा र' एमाव मा होनदों सेस आंहाबा मा दाय मावखो अनामिका सना बाजै एमाव मैया दाय मावना लाबाय नों अनामिकानि सेस ओमफ्राय जोंना मा होनदों दे जा गोथावनो होनदों बान्दानानै अन बोला दे सोरनि भिडिअ रानिं खालामनो दे किसका भिडिअ रानिं करनाय बोलो मोला एमबी हेलौ दादा हेलौ मोला BM हेलौ मोला BM मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो मस्ट वेलकाम मोला माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे बिबारा बुंबाय दादा सनजित
आब' अनामिकानो समा बायना हर सना ससमा बायना हर ससमा गाननो मोनानोलै डाक्टार गानहोआखैनो आं हरलायलायनाङा दा गावआनो मालाय थाखा फैसा एग्रे बेग्रे अनामिकाया मा जालु एम्बु खुगा नानि ना बेदरनि आलि नानि ना बेदरनि नानि फुख्रि बेदरनि आलि मा जालु एम्बु खुगा मालाय बान्दोना अन मोला मोजां दाना मोज्ला ब्र नों बहानि मोनलाय खोन्थाहरदो दे मोला ब्र नों बहानिमोन बान्दोना अन बिबारा माखो नोंलाय बहा गुलु गुलु नोंसो गुलु गुलु दादा आब' अनामिकाजों नांदारना ओमफ्राय जोंना संसारा मा बुंखो नोंनोबो सवा मा ससमा होनांसिगोन मोजां सिनाया नों मावजि सालाना संसार ब्र ससमा बायना हरलाय बे नोंनि ससमा गोजोंखौ हरलाय आंबो मेगना बारा सिनायलालै संसार ब्र ओमफ्राय जोंना बान्दोना अन मोलाया मा बुंखो चिरां बिजनि बर' बाजार बर' बाजारा अके बिजनि टाउननि अबेखि जायोब्रा बर' बाजारालाय बिजनि टाउन मेन बिजनि स्टेसननि अबेखि जायो खोन्थाहरलाय एमावा अन बसुमतारी मा होनखो सनजित नोंनि गस्लाया थालांदों मोनानाव सावनोसै मोनानाम सावनोसै नोंनि मोनामदों जागोन आरो मोनामदों सावनोसै नोंनि गस्लाखौ आंना होद मा गस्ला थाबोलाबायखोब्रा आंनालाय माबायदि गस्ला थाबोखो मा गस्ला सावनो नागिरलाबायखो जों गुलु गुलु नङा दादा जानाय अनामिका आब' जों बोरै हानांगौ जों बोरै हानांगौ दे नांदारा बोरै हानांगौ आरो संसारा मा होनदों लादो नै दाना हर मैलायानो साहा दाना साहा आरोना बेसे गोजान जायो बर' मोला ब्र बेसे गोजान जायो बेनिफ्राय संसारा मा होनदों आदा मेक्सेल मा खबर बान्दोना अनन थेंक इउ स' माच मेक्सेला बुंबाय दैमा ब्र मोजां जास्ट दासो ब्रेकफास्ट खालामदों नांदों बिबारा मा बुंखो मेक्सेल हनै आब' अनामिकानियाव सनजित दादानि गस्ला थाबोदों थाबोदोंनो सेसलै नामजादा मिनिबाय बान्दोना अन ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो नोंलाय मा खबर दैमा ब्र नों एमाव होनदों सनजित नों बिदिसो नामदार एमावा होद एमाव बिदि नङाब्रा बेनिफ्राय जोंना एमावा मा बुंखो माबाया मैलाया 6 किल'मिटार अके 6 किल'मिटार ना बारा गोजान नङा माथो होमबा ने अके 6 किल'मिटार ना मैला ब्र अके बेनिफ्राय मा ओंख्रि जाखो मैला ब्र खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो मोलासोलै मोला ब्र मा ओंख्रि जाखो जोंना संसारा मा आदसा आंहा गाज्रि आदा होनना आंहा गाज्रि होनदों आरोना नेक्स्ट संसार ब्र सोरनाथो गाज्रि नङाब्रा बयनाबो गाज्रिब्रा गाज्रिनि गेजेरजोंनो मोजां आरोना ओमफ्राय जोंना कनिमा माखो सनजितआ अनामिका गुलु गुलु होनदों नामा गस्ला थाबोलायनानै नागा कनिमाजोंसो गुलु गुलुब्रा आङो कनिमाजोंसो जोंना प्रानजितआ अन थेंक इउ स' माच मेक्स लाबोदो हमना हर थाबोनो बिबार दाखालै गाबनाया सनजितआ फुङाव फैनायावसो अनामिकाया गाबदों बिबार नांदोंला अनामिकाया दाखालि फुङाव गाबनाया सनजित फैनायावसो गाबदों नंबायलै सेस नङाफ्रामा बान्दोना अन मोलाया मा होनदों मोजां मोनजाथ'वाखै आरोना अके बान्दोना अन so much bandana thank you so much गला दे नोंसोरो बिनो फैया
दस्राखौ लाइन लानाया दाना गला दे नोंसोरो बिदि फैसा फैना बिदि फैनो दस्राखौ लाइन लानाया नांबाय संसारामखौ आब'आ आब'आ आंखौ सोंलायाखै दिनै नांबाय आरो नै आब'आ आंखौ सोंलायाखै नांदों जोंना प्राइजामखौ बिबार मा नोम्फानि गस्ला थाबोलायदों हो दाना ओंलै प्राजित ओइ नै माबा मेक्सेलजों बेनिफ्राय बिबारजों माबा गस्लाबोलायनायसो रायलायबाय मा गस्ला थाबोलायखोथाय एसे लागायना होदोलै प्रानजित माबा गस्ला थाबोलायदों इनो बिबारा मा बुंखो गस्ला थाबोलायनाय मा बायदि गुलु गुलुलै मेक्सेल नांदों नै आब' अनामिकानि कमेन्टखौ नाय प्रानजित नामगोन नै माबाया बिबारा ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनखो औ बाजो औ बिबार सनजितजों अनामिकाजों गुलु गुलु होनबाय आरो हाब गुलु गुलुसो होनबायलै बिसोरो माला गस्ला थाबोलायनाय गुलु गुलु जाखोब्रा बेनिफ्राय प्रानजितआ मा होनखो बिराद मोजां रायलायदों माथो दे रायलाय आं थांसै दा प्रानजित थाङाब्रा र' इसोरसो नै जोंना बिबारानो बिराद बोरैबाथार बिबारा मा बुंखो गस्ला थाबोदोंनो प्रानजित आब' अनामिकाआ बुंदों कमेन्ट नाय दोनदोलै नारा अके अनामिका बोरै एलबि होसोदों अनामिकानि खेनसे अनामिका एलबि होगोन आंहा होगोन अनामिका एलबि होआबा दोना आङो ओमफ्राय मा गस्लाल' सेन्देल सोलायजाबोदों खोनो मानो होनाखै हो ओं सेन्देल सोलायजाबोदों मानो होआखैना मा सेन्देलब्रा आनजारपेन्टबो थाबोदों मानो बुङाखै ओमफ्राय अनामिका होनो सावनोसै आं लांनोबा लांफै थाब नङाबा नांथारला ओइ अनामिका नों एलबि हैदो नोङो अनामिका नों एलबि हैदो दां एलबि हैदोबा थेंक इउ सो माच दे बायना संसार नों मानो बाय बायल' होनना बुङोब्रा बिदाखौनो एसेबो अननो रोङा कनिमाया हादबाय ओमफ्राय जोंना दुलुर उन्दुनायाव गांग्रा जा आन्दारा ओमफ्राय बिबारा मा बुंखो मानो दिनो मेक्सेल मानो दोनोसै आरो ओंखारथ'बाय आं खामानि दंबाय अके मैला अके थेंक इउ सो माच मेखेलामखौ अनामिका एलबि होआ होनबा बिबार अनामिका एलबि होगोन आंहा खोन्थाहरलाय ओमफ्राय नों बिदिसो सनजित दादा ओइद कनिमा बिदि नङालै कनिमा आं नोंखौसो मोजां मोनो ओमफ्राय जोंना बिबारा मा होनखो आब' अनामिकाआनो बुंदों होनबाय आरोना हा एक्स'सो आंनि एक्स'सो रायलायनो दङ
सरि आं कमेन्टखौ फरायगासिनो मुट खालामनानैसो फरायफ्लाङो सरि टच थाम्स आप वेलकाम सरि कमेन्ट जोबना साला मुट खालामनानैसो फरायगासिनो आङो सनजिदा कन्ट मस्त महा दुस्त अनिखा नामदों संसाराव होदों बिदा सिदा मिथिया बेखौ नुदों नामदों इसमिथाया अन थामसाबदे मय मरा अन थेंक इउ सो माच थामसाब मस्ट वेलकाम मेक्सेलामा बिबार औ मेक्सेल बावगारनाय आंना बिबार नावदों मेक्सेला गासिनो गस्लाखौ होनदों इमा होनदों माबायदि मोनाम अनामिका बाजै संजिनि गस्लाया होनदों बिबारा बुंदों नोंसोर खिन्थानायखौसो बुंदों आं दादा नांदों कनिया बुंबाय सनजिदा हाखु दाखु फैना गस्लाखौनो लाबोनो बावगारबोदों नामा नांदों अनामिकाया होनदों खामानि जोबथ'वाखै दसे होबावदों संसारा होनदों जात थोस मावजि अबाव थांलायखो दोनथ'दो नाना दोनथ'वा दङ आं उल्था आं मुट खालामफ्लांनानै फरायफ्लांदों ओमफ्राय अनामिका आब' नोंबो एलबि होनोसै नामा नांदों थामसाबा नों दाबो एलबि खौनो होनो रोङा खोमासै नायगासिनो दं अके थामसाब थेंक इउ स' माच थामसाब ओमफ्राय बिराद बोसोर अनामिका आरो सनजितआ दुस्थ'थार दायखौ मावना बेलेगखौसो दाय हमो बुंब्ला बिसोर सानैया अनामिकाया मा होनदों होगोन र' दसे उनाव ना होदो बेनिफ्राय अनामिकाया नै खाफाल हे भगबान खाफाल बुबाय ओमफ्राय मेक्सला बुंबाय कनिमा सना मा जाखो दादा अर्डारा जोंना कनिमायासो अर्डारावखांबाय नामालै नोंसोर मा बुंखो जोंना नै कब्रा दखानिया मा होनो अन दे थांसै आं जास्ट लाइक कमेन्ट खालामनोल' हैदोंमोन मिलियन दा अके दे औ मेक्सेल आं बुंबाय नांदोंना दे जाबो बेनिफ्राय बिबाराबो खम डेन्जार ओं बिबार नामदारानो ओं बिबार सोमावबाय थामसा मेक्सेल जायाखै र' आं आन्दायदों सनजित आरो अनामिका आब'जों गुलु गुलु जानायखौ नाना आयु कनिमा आं डेन्जार नङा दादा सोर दं कमेन्ट खालामदो माबा अनामिका एलबि होनबा होदो अनामिकानि एलबिनि नटिफिकेसन फैबासो आं दोनगोन ओमफ्राय मेक्सेल आंहा दाय जालायबाय बिबार सनजित नों मानो बिदि जायो नामजाना आयै बिदि नङाथ' ओमफ्राय मेक्सेला माखो गोलाव स्ट'रि दं अनामिका बिसोरनि मिनिथाव गाबथाव नांबायलै नैजिना जागौलाय जोब्बायलै मावजि दं अमा दं दाउ दं हांसो दं दाना ओइ माबा संसार र' नोंसिना न'आ मा राङाफारा अबेखि मा जायगा दंलै ओमफ्राय एमावा अनलाइन थेंक इउ स' माच
आं मिथिखायो बिबार जेबो नङा सन्जिता माब्लाबाबो दायखौ गावलाया नाजाना दायखौ गावलाया नामा ए रा मुझे भाई मुझे मारो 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 ने सचिनलै हाबनो हागोन ना हाया थायना हायो हायो गोरिब र' हायो नै दरजाबो दं खोरखिबो दङ खोरखिजों थमब्लेट बारबोनो हागोन दरजाजोंबो बारबोनो हागोन ओमफ्राय जोंना मा होनगो हात बा बाथरिया खेबसेल' फैयो एथ' मोजां खोन्थानाबो नामदारा अ दाउबो हांसोबो दंजोबो आरो ना दे जागोन दे ओइ नोंनि पास जानायनि बोरो दाउ हांसोआलाय पार्टिया बोरो संसार पार्टि बोरो दाउ लकेलनि पार्टि नांगौ आंनो ओमफ्राय नों मिथिजोबो नामा बिसोर सानैखौ मेक्सेलारा नोंखौ सानथारबाय खोमालै बिसोरो गनाय माखोमोना डाइलग होनायखौनो दा बिबारा मा बुंखो थेंक इउ मेक्सेल लांबाय बबाव जनो आहा मेक्सेल ब्र हायावनो जलाबायलै नै खामफ्लायानो जनो रोंबा हायानो खामफ्लायनो मेक्सेल माबा मेक्सेलसो लांबाय गोरिब र' जनो रोंबा हायानो खामफ्लाय जलाबायना हो ओमफ्राय जोंना संसारा मा होनदों जाफै आरोना थांगासिनो दङ र' गाबोन समफोर मेक्सेला मा बुंखो होम खनि 50% आं थांसै बायना दाना अके 50% थांसै आं बाय अके बेनिफ्राय जोंना मा बुंखो बाय बिबार एन कनिमादा अके बेनिफ्राय जनो जायगा गैया आंनि थाखाय दङब्रा दङ जिराय नै ओमफ्राय कनिमाया मा होनो सनजित आं नोंखौसो लानो सानदोंमोन नों बिदिसो जाना दं लाजायो बिदि जायाखै जेबो जायाखै एकदम पियर सिंगेल आं मिथिबायना एकदमबारे जेबो गोथार आरोना गाइखेर बायदि होनखाबाय दा आङो गाइखेर बायदि बिबारा मा बुंखो औ दे मेक्सेल बायदों जोंना संसारा मा होनखो जलदि 1K खालामना हो केक जानांगौ हानांगौ आंहा 1K जाबानो ओइ केकखौनो हायो नामारा ओमफ्राय बुंबाय दे बाय मेक्सेल ओमफ्राय आं कलेजाव फैदोंलै अके प्रान्जित अके कलेजाव बेनिफ्राय जोंना गोरिबा मा बुंखो हिनजाव नांगौबोलै ना अके कनिमिका दङ नै बिबार दङ मेक्सेल माबा गोरिब र' लानो हागोन सन्जितआ दसेल' सेंग्रा बियो ना दसेल' सेंग्रा बियो होनदारना हायो आंहा होनदाना अके ओमफ्राय एभ्रिवान गाइस अनामिका एलबि होला नामा हैदो हैनोबा दा आरो 12थानिफ्राय मेक्सेल होनांगोन ना आरो नों खैथासो मोनगोन 11था ओमफ्राय 12था 1.5 घन्टाल'सो मोनसै नोङो बेनिफ्राय मादै गोजासो आंनि मादै बिमादैखौ लानांगौरा मादै लानानै ओमफ्राय संसारा मा होनखो बेसेयाव फरायो प्रान्जित बबे कलेजाव होनना बुंदों नै प्रान्जित जोंना संसारा कनिमिकाया मा होनदों अनामिका आब' नोंबो एलबि होसै नामा दा अनामिका आब'आ एलबि होयो ओमफ्राय सिमलायाव फरायो प्रान्जितआ सिमलानिसो नामा प्रान्जित सिमलानिसो नामा नोङो सिमला कलेजाव साद्रि ओइ प्रान्जित ब्र सिमलाथ'बाथ' आं सिमला साद्रि सकआव ओरै बर' बाजारखै बेरायला फैबायथ' आङो फन चार्ज गैबावासो आंहा दिनै मोनायाव थांनानै दाबो फैयाखै लायनानै दं अके सिमला दाना अके संसारा मा होनदों आदसा बेसे मोनखो होनना सोंदों हिनजाव गोरिब र' हिनजावथ' नै जोंना कनिमाका दङ बिबार दङ आरोना टु सेम
To meme. To meme. Second semester. Second semester. Oke, आदसा दानलायलायनाय दे. प्रान्जित साद्रिखौ सिनायथ' आङो. साद्रि ओमफ्राय मा होनोमोनलाय ओरै माबायाव नामा मा होनना बुङोमोनलाय खयलाबारि ना मा बुङोमोनलाय ककिलाबारि ना कक्लाबारि समस्ति कक्लाबारि कलेजाव फरायो नामा नोङो ना जाला कलेजाव फरायो हा प्रान्जित कक्लाबारि ना झालायाव फरायोलै दैसागुरिनिफ्राय जोंहा बाजैया प्रान्जित दैसाबारि फैलामोननि न' खाथिनि ओमफ्राय संसारा मा बुंखो जोंना मोजां फराय बाबु आंनि फंबायफोर आरो आब' खन्थाइ मोनाबो फरायो सिमलायाव दाना ओमफ्राय खनि मा बुंदों आं गोरिब नाङा होनदोंमोन दाना हिनजाव आंखौ बुंलायबाय होनना बुंबायलै नै गोरिबनिखौ ओमफ्राय प्राइज जादों नों बबेनि संसार नाम दाना संसाराथ' राङाफारानिसो ओमफ्राय जोंना संसारा मा आं कक्लाबारियाव थांबाय थायो बाबु सिमलायाव कक्लाबारिया ओइ कक्लाबारियाव गिदिंजोबनायसो आङो एला कक्लाबारियाव बे कलेज खाथिनि बे कक्लाबारि सकनि साहा दखानिफोरजों आं सोमोन्दोआथ' बिखुनजो जाजोबो आरोना आं सोमोन्दोआव माने जोंहा बाजैखौ मोनबोनाय नालाय बे गामिनिनो सब जा बिखुनजो जाजोबो सोमोन्दोआव आरोना ओमफ्राय मा बुंदों ओइ सनजित नों आंखौ दाबो सिनायाखै होनना बुंदों ना सिनायाखैथ' आरो आङो नों खोन्थानानै लायाबा ओमफ्राय आं राङाफारानि बाबु प्रान्जित नामदों देलायबाय होनो रेडि जासै दे होदो प्रान्जिता ए ना एम अन दाना सनजित ब्लु होलाय होनना बुंदों अके ब्लु होबाय आङो ओमफ्राय दाखालै गुमै सुदिन जाना थैनाया सिनायो नामा बाबु नामजादा ओमफ्राय ए जादों साला सिनाय माराखै होननानै नों खोन्थायाबानो बोरै सिनायमानो ब्रा नों खोन्थाबा सिनायगोन आङो सिनायखोथ' आं दाबो संसारा मा होनदों जोंहानि गुमै जायोमोन दानाव प्राइजिता मा होनदों ओइ मोसौ आं फैनायमाय कमेन्ट हराखै नामा दाना नोंलै बिबारा मानो कमेन्ट हरासैथाय प्राइजित नों फैनायखाय ओमफ्राय कानिमिकाया मा बुंदों अनामिका आब' दे एसे मोजां देलायखा आब' नामजादा ओं देलाय मोजां देलाय सेंग्राफोर बासथाबनायनि एमाव मा बुंखो आं अन दै मोसौ खानि आं सनजित डाक्टारानो मोसौ खालायलायनाङाब्रा ओमफ्राय संसारा मा बुंखो मोजां फरायसाला नामजादा मोजां फराया साला होनना मोजां फरायगासिनो बिबारा मा बुंखो औ बाबु प्रान्जित आं नायबाय थादों दाना खाथ्रालै हनै बिबारा ओमफ्राय कनिमिकाया होनदों एमाव दे अनथा होनना बुंदों ओमफ्राय प्रान्जितआ मा बुंखो नों फा बुङो गथ'फोरा जाजोबबायलै गारै गारै दे कमेन्ट खालामना होदो बाबु थादो कलेजाव नावनो बाबु थादो कलेजाव नावनो नै एएसडि आ मा बुंखो आंलै आं आरथि बिगुर आरथिसो फाग्ला नोंसो दिनैसो सिनायबाय आङो ओमफ्राय गावगा मोनदों नामा गगा मोनदों नामा मावजि सालाया दाना गगा मोनदोंलै नै जि लाखानांगौ गोनां जादों ओंखायनोथ' सोमखोर बसुमतारी
मा जाखोब्रा माथोआलायनो गगा मोनदोंलै सोमखोर ब्र आय गगा मोनदों जाला माथोआनो बेनिफ्राय जोंना अखा हायाखै नामा हादों गैया अखा हायाखै एसडि आर'थिना हिन्जावा बिराद साइस मारदों होनबा आर'थि बिराद साइस हिन्जाव ओमफ्रायलाय नों हले खाफाल गोनां आना खारनो गोला हिन्जावखौ ओमफ्राय फारसेदा मागो बे मोसौआ रागा फैजोंबाय थायो नामजानाय सनजित बाय बाय अके अके प्रानजित अके थेंक इउ सो माच प्रानजित थेंक इउ बेनिफ्राय जोंना ओइ मावजि आं थांनोसै एगजाम जोबबानो जल्दि फै थाब नाना एगजाम जोबबानो जल्दि फै थाब हा आं थां मावजि आं थांसै एगजाम जोबबानो जल्दि फै मा एगजाम जोबलाबायदोंब्रा आंलाय मा एगजाम होनांगौ ओमफ्राय कनेमिका नों संसार आंजों लोगो जा दे संसार लोगो जानांगौनो सोमखोरा मा बुंखो आं बहानि मोनलाय नों बहानि मोनलायनो आं उदालगुरिनि सोमखोर आं उदालगुरिनि जोंना आर'थिया माखो थालखौनो लाया बिगुरा खिन्थाबाबो नालाय थाल लादों दिनै थाल लाबायना ओमफ्राय संसार बिगुरसो माया मा होनखो फाग्ला ओमफ्राय संसारा मा अके कनिमिका आब' ना आगै जिखुनु नाम्बार नै कनिमिकाया जोंनि आब' जायो एस डि दे नोंबो साब खालामदो आंखौ खालामदो दे होनना बुंदो नै कनिमिकानो फाग्ला दा रागा जोंगोन नोंना टेनथ'लाया आंना टेनथ'लाया थिगसो रागा जोङा दायो ओमफ्राय दुलुर बाजायबाय आं थांबाय सना अके ओमफ्राय संसारा मा होनदों मावजि बुन्दा होन नों आंनि एगजाम जोब्बा फैनो नोंनि एगजाम जोब्बा नोंनि एगजामा 26 ना 27 ना मा होनखो ना 17 होनदोंमोनलाय बावबाय आङो खर'आ खामानि हाना आंहा सोमखोरा मा बुंखो मेरिट ना आनमेरिटनो आं मेरिट नङालै आनमेरिटसो एकदम साका साक सिंगुलार ना गाइखेरनिफ्राय डाबल गाइखेर सिंगुलार ना आङो दायो रावबो गैया आरोना बर्थमान ओमफ्राय जोंना एस टि सामा कनिमिका अके र' थांनि होनना बुंदों अनामिकाया एल बि होबाय नामाब्रा खोन्थाहर गाइसफोर अनामिकाया एल बि होबाथाय ओमफ्राय जाबागो आं गोदान फैदोंबा आंखौ साब खालाम कमेन्ट खालाम आं रिटार्न खालामगोन होनना बुंदों संसारा बेनिफ्राय सिगाङावलाय दंना गैयामोन दा सिगाङावलाय दंना गैयामोन होनना बुंदों सिगाङाव दंमोन ओमफ्राय मा होनना बुंगोन मबाइलाव खेनसेल' रायज्लायनो मोनदों आरो ना खेनसेल' रायज्लायनो मोनदों आंनि स्टुरा एकदम राइट खोथा बुंदों आरो नोंनो सिगाङाव दंमोन आरो ना ओमफ्राय बिदिनो गोजानमोन आरो ना मबाइलाव खेनसेल' रायज्लायनो मोनबाय ओमफ्राय गैलाबो रायज्लायनो मोनासै दिनैसिम रायज्लायनो मोनासै आरो ना ओमफ्राय संसारा मा बुंखो थांनोसै बियो होनबा जानायसो अके दे संसार दे एस टि सामोनदों फेन गान हो दे दादा फेन गानखानायसो ओमफ्राय जयति हाय हेल' मस्ट वेलकाम जयति मस्ट वेलकाम संसारा मस्ट वेलकाम जयति कैसे हो बोलो हाल साल संसारा माखो थगायदोंसो बियो होनना थगायाखैब्रा संसार नोंनि बायदि साथाम साब्रै ससमा गाननानै आजिखालि कलेज गोनां बाइक गोनां बासो मोनोनो दा जोंफोरा बाइकआनो गैया साइकेल बोराय खंख्रं गानानै मिस्थ्रि मावो आङो बहा मोननो आंखौ सिनायो ओमफ्राय सोमखोर बसुमतारी आंखौ सिनायो होननानै नोंखौ बोरै सिनायबावनो आङो दायो जयतिया लाइक दान थेंक इउ स' माच संसार मोनखो हाट नों मोजां फरायनो रोङा मानसियानो दाना संसार नोंखौ हायार लांनांसिगोनलै आं मोजां फरायनो आंना फरायनाय जाला जोंना जयतिया मिनिबाय आरोना नै साइकेल पेडेल मारि खंख्रं साइकेल पेडेल गायै जोङो खामानि मावनाय मानसिना बहा सोर सिख्ला गोसथोनोब्रा संसारा सोमखोरा सोर जाथावनाब्रा
बसुमतारी सोमखोरनोलै आं सिनायासै सोर सोमखोर जाखो भुलल' फरायो नों होनदों भुल फरा लेखा गैयालै संसार बिमा बिफाया लेखा फरायनो थिनब्ला मालायनि गय दंफां गाखोफ्ला ना बोनना होफ्ला ओइ बारि बागानाव फिथाइ सामथाइनि खावनानै जाफ्ला बेबायदियावनो फाजा दोन मोनसे खर'खौ बेबायदियावनो जेबो फरा लेखा रोङासैलै ओमफ्राय जोंना जयतियानो मिनिबाय आरोना जोंना जयति मा खबर दे सना जयति नोंखौ लाना खारनोसो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय जोंना सोमखोरा मा बुंखो आं सोमखोर आं सन्दनानि दालाय फरायगोन ना फरायला नोंलाय दाना आं सन्दनानिसो आरोना नोङो दालाय फरायगोन ना फरायला नोंलाय गैलालै फरायला बहा फरायबावनो आरोना ओमफ्राय जोंना गैला फरायला ओमफ्राय जोंना ASD आ मा होनदों अन थेंक इउ स' माच ओमफ्राय संसारा मा होनखो बेखौनो सिनाया नों सोमखोरा ओरैजाय थांना ओरैजाय गिदिंनायनि न'आनो सिनायबावा दा नांगोना बा ओरैजाय थांनानै ओरैजाय गिदिंनायनि नङा नामा फाग्लासो जागोनलै जोंना हेम'आ अनदारना सोमखोर बै मथाथा बाइक लाग्राया नामाब्रा सोमखोरा मथाथा बाइक लाग्राया नामा ओमफ्राय एमावा अन सोमखोरा मा बुंखो आं नोंनि क्लास फ्रेन्ड आरोना सोमखोरा आंनि क्लास फ्रेन्ड सोमखोर आं हमनो हायासैलै सोमखोरा आंनि क्लास फ्रेन्ड सोर सोमखोर सासेखौ होनखो ओमफ्राय आंथ' सोमखोर क्लास फ्रेन्डथ' आं नयनमोनजों समानमोन आरोना नयन ओमफ्राय उर्जुमोनजों एसे आरोना ओमफ्राय सोर दंमोनथाय आरोना ओमफ्राय संसारा औ होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना जयतियाबो औ होनना मिनिबाय एसआबो अ होननानै अन दं सोमखोरा मा होनखो खौरां स्कुलाव फरायनायनि लोगो जाना खौरां स्कुलाव फरायनायनि लोगो आरोना सेंग्रा आंहा खौरां स्कुलाव फरायग्राया सोर दंमोनब्रा रावबो गैयामोन माथो माबाल'सो दंमोन खौरां स्कुलाव आङो सिनायनाय मथे सिरिल दन्था ओमफ्राय बेनि उनाव सबेतमोना ससे फरायदों सबेतमोन बेनिफ्राय बड'लेण्डमोनखौ ससे मोनदों आङो बेनिफ्राय सोरांस्रिमोनखौबो ससे मोनदों आरोना बाखिखौथ' आङो हमनो हायासै सोरांस्रा मा होनखो मथाथा बाइक लाग्रा नामा आदैलै मिनिनाया थैसिगोन जोंना सनालि ओइ सनालि नै पियार जासुलाया LB होलायबाय जोंना आं थैसिगोन मिनिनाय दाना जयतिया अमा नामजादा ओमफ्राय आरदिया गुड मर्निं आरदि गुड मर्निं ओमब्रा बिसिनि गामियाव सोमखोर होननायखौ सिनायो आरोना सासे सोमखोर आरोना मथाथा बाइक लायो आरोना मानसिया एसे गोसोम बेले गोगोमलै गोगोमखा आरोना ओइ आदा होनबाथाय फंबाय मा खालामदोंलै होनखायो आरोना देन्जार एसे गोगोम रायलायो आरोना खाथारासो गामियाव सोमखोरालै आं बै सोमखोरसो सिनायो ओमफ्राय एस अन ओमफ्राय सोमखोरा नों बे नङा आरोना सोर सासे सोमखोरामोनबा न'खौ खोन्थाबानो मिथिगोन आं मिथिबायना सोमखोर न'खौ खोन्थाबानो एरियाखौ लकेसनखौ ओमफ्राय जोंना संसारा बुंबाय आरोना नों बायदि मावजि नङा बुन्दा मावजि ना मा मावजि जाबाय संसार नोंबो डेन्जार माथो बारे सनालिया गल'ल' नायबारा सनालि मस्ट वेलकाम दे सनालि मा खालामदों एम्फौआ मोनगोना मोनाखै जोंना जयतिया मिनिबाय आरो जि जोंना जयति मिनिग्राल' जादों आब' जोंना एसएनआबो गाबबायसो नै ओमफ्राय सनजित गेन्द्रा बिबिना गेन्द्रा नङालै आंना एसे उदैया फिसासो सोमखोरा मा बुंखो सोरांस्रि मोनानि न' खाथिनि दाना सोरांस्रि मोनानि न' खाथिनि आं बे सोरांस्रि मोननिखै हाबफेराखै जिखुनु सोरांस्रि मोननिया ओरैजाय थाङो होननानैल' मिथियो आरोना आङो ओमफ्राय हाबफेराखै आरोना सोमखोर नों मायदांगुरियाव फरायग्रासो नामाब्रा जिखुनु आं सोरांस्रि मोनजों फरायजाबनाय आरोना फरायजाबनायालाय ओमफ्राय
जिखुनु सोरांस्रि मोनानि ओरै न'खै हाबफेराखैलै आङो दिनैसिम ओमफ्राय एसडि सा मिनिबाय आरोना ओमफ्राय आरडिया मा बुंखो आंना नेट स्ल' दे ब्र 3 डेजसो जाबाय 5 नेट स्ल' जानायानो अके नेट स्ल' आरोना इदिनोलै आंनाबो मैया इदिनो सार्भार डाउन जादोंमोन ओमफ्राय जोंना संसारा मा होनखो नोंनो खोन्थाखाबाय ओरैजाय थांना ओरैजाय न'आव बुंखाबाय दाबो सिनाया थोद ना बुंबाय मिनिबाय एमआ अनलाइन सनालि अनलाइन एस आ अनलाइन जोंना माबाया मा जाखोब्रा एलबि होगोना होआखैलै अनामिकायालाय लाइक डान गेन्द्रा नावदा थेंक इउ सो माच ओमफ्राय एल'नाय मोनि माने एल'नाय हेल' कि मास पाइसे हेल' कि मास पाइसे होननाय जाबाय होनबा बेनिफ्राय इसोर गेन्द्रा नंथारा बियो आं गेन्द्रा नङाथ' सोमग्रा मा बुंखो गेन्द्रा जाथारबाय नामा बियो होनना नोंलाय गेन्द्रा नङाथ' अबाव गेन्द्रा नङालै ओमफ्राय मा नामखो हनै आब' आनाया एलबि होबाय अके आं आब' आनानियाव गंसे मबाइल दोनहैबाय जागोन बे गेन्द्रा गोरानसो गोरानसो आङो सनजित नोंखौ लोगानोसै आंनो मा होनो सोलानोसै सोलाफै ओमफ्राय जोंना अखा दोमैलु जागासिनो जोंनिथिं बेखायनो बे साननैसोआव कारेन्टबो थाया नङा नेट स्ल' अके दिनैखौ बिदिनो नेट स्ल' जागासिनो आरोना बिरादनो ओमफ्राय सोमखोरा मा होनदों माला हिनजाव लागोन नोंलायनो हिनजाव लागोन माने हिनजावनो गैयालै रावबो नायस'नाब्रा एकदमबारे काटा काट पियर सिंगेल जाना दंलै आङो दायो बे जोंनि हरफुर एरियायाव आरोना काटा काट सिंगेल ओमफ्राय एएसडि आ अन ओमफ्राय जोंना सनालिया मा बुंखो आरडि माबोरै खबरफ्रा नांदों संसारा मा होनखो हिनजाव लानो हाया बे दा फैसा गैया होनना बुंदों आरोना नोंखौ सिगां मा नेम होनना गाज्रियोमोनलाय होनना देलाय खोन्थालाय मा होनना गाज्रिमोन दे आंखो बेनिफ्राय जोंना सोमखोर ब्र एकदम लोगोफोरखौ सापर्ट खालामनो होदोब्रा मा होनो मन' जाबा पार्टि होगोन ना आङो सोमखोर ब्र मन' खालामलाय अमा बेदरजों पार्टि होगोन ना भैरबखुन्द'आव एसे लोगोफोरखौ नायनो होब्रा सापर्ट खालामनांगो लोगोफोरखौ साबसक्राइब खालामनानै भिडिअफोरखौ रानिं खालामनो साबाथ' जाखाबाय भिडिअ रानिं नांगौ आरोना दायो भिडिअ नायना हो थिगसे पार्टि होगोन ना आङो नोंसामाय साबाया आंसो हिनजाव नायना होगोन दाना दे संसार नोंनो नायना होबानो जाबाय हिनजावखौ सामाखौ आंबो लाबो होनबा दाना आंखौ लादो होनबा होनखाबायलै नै ओमफ्राय सोमखोरा मा बुंखो गाज्रि मोना ब्र मानो गाज्रि मोननो सनालि खोनादोंना सनालि आंना नेटवर्कआनो स्ल'थार नांदों लाया
आंसो नायना होगोन मावजिनो नामदारा अके संसार जोंना एसा अन ओमफ्राय सोमखोरा मा होनखो आं सोमखोरनि हिनजावसो सोमखोर नङा दाना आं सोमखोरनि हिनजावसो सोमखोर नङा बे आयौ हमनो हालाय लांलालां सोर सोमखोर हिनजाव जिखुनु आङो बै सोमखोर माबाखौल' सिनायो आरो ना ल' दादा बाइक लाग्राखौ सिनायो आं गोसोम सोमखो ओमफ्राय आरदिया नाम दारना सोमखोर बसुमतारी दे सापर्ट खालामना होदो भिडिअफोरखौ नायना होदो एसे अननानै पार्टि होगोन आङो ओमफ्राय जोंना एएसआ अन बायबा हास्रायबाय बाब ओमफ्राय जोंना ल' दादा बाइक लाग्रा नामा मिनि ना थैसिगोनला नोंब्रा होनब्रा ल' दादा आरोना मानसिया एसे गोगोम आरोना माने मोदोम गोनां नालाय गोगोम खाट्रा आरोना इयो एकदमबारे ओइ मा ओंखाय आरोना गथ' गिजुगायखो माने ओइ मा ओंखाय आरोना गथ'फोरखौ डेन्जार काइन फेसन खोन्थानांगौ फेसनबो खोन्थानो हागोन आं नोंसोरनो मडेलिं एक्टिं खालामनाबो खोन्थानो हागोन आरो ना दोननोसै दां माबानिया अनामिकानि एलिभेयाव दसे थांनोसै एभ्रि वान गाइस ओमफ्राय सोर सोर दं दे लास्ट प्लीज एवरी वन गाइस अभी मैं एलबी बंद करेगा और सभी लोग एनी अदर पर्सन आप लोग मुझे सपोर्ट किया इतना अच्छा सपोर्ट किया इसलिए सभी को थैंक यू सो मच ओमफ्राय थद दानो होनना बुंदों आरोना नै ओमफ्राय जोंना सोमखोरा माखो आं नोंखौ मिनिना थैनोसै आं सोरांस्रिसो आं नोंखौ मिनिना थैनोसै आं सोरांस्रिसो नोंनि क्लास गाज्रि मोननाङा दे ना हाब गाज्रि मोनाब्रा मानो गाज्रि मोननो गाज्रि मोना गाज्रि मोना सापर्ट खालामब्रा सोरांस्रि भिडिअ नायना हो सापर्ट खालाम मानो गाज्रि मोननो गाज्रि मोना ना ओमफ्राय आरदिया अन सोमखोरा बायना मा होनो सोमखोर एसे भिडिअफोरखौ नायना होदोब्रा सापर्ट खालामना होदो बेनिफ्राय पुर्निमा हाय दाना मा खालामदों टेन्ट लाना पुर्निमा खबरा मोजाङानो नोंनालाय मा खबर टेन्टुलि ओमफ्राय ए एस डिया मा होनो अन थेंक इउ स' माच संसारा मा होनखो दे मावजि दोनदो नामजाना दासो दोननो होनलायबाय मानसि फैनानै ओमफ्राय जोंना गावहा भिडिअ नाया ना पुर्निमा नोंनि भिडिअखौ मानो नाया जानो नायोथ' आङो बेनिफ्राय मा नामखौ आं फरायनोसै दिनै थांथ'ला आं रायलायबाबो एलबियाव अके सभी को थैंक यू सो मच एवरीवन गाइस आप लोग मुझे इतना सपोर्ट किया है आप सभी को मैं दिल से धन्यवाद करता हूँ और थैंक यू सो मच और राधे राधे सभी को और राधा राधा की कृपा हो जाएगा आप सभी के साथ और थैंक यू सो मच लोगोफोर एवरीवन गाइस आं नोंथांमोना एसेबां सापर्ट खालामबाय बेनि थाखाय गासैखौबो थैंक यू सो मच ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायो जाय बिथांमोना आंजों लोगोसे सापर्ट खालामबाय दिनैनि एलबि स्क्रिमाव गासैखौबो थैंक यू सो मच ओमफ्राय आं एलबि दोननोसै आरोना आंबो अनामिकानि एलबियाव दसे थांनो बेनिफ्राय एसआ मा होनदों अन थेंक इउ पुर्निमा सोर दे नामदाना पुर्निमा सोर दे नाम आरो सोर जालायखो पुर्निमालाय लोगो खालामदो ना पुर्निमानिजों लोगो खानो होमबा आङो र' नायनो नै पुर्निमानिजों लोगोखाब्रा पुर्निमा नोंनि भिडिअखौबो नायखांबावबायसो आं नै पुर्निमा आंजों लोगोखा 100 साबसक्राइबार नोंना नै नोंनि भिडिअखौ नायखांबाय आङो बेनिफ्राय जोंना सनजित खारनोसै आं अके दे नोंलाय आरो अनामिकानि एलबियाव दं माथो आरथि नों अनामिकानि एलबियाव दङथ' आं नुदोंथ' नै लागाव मा होनखो बाजैया होननानै मिनिबाय नै गाव आरथिया ओमफ्राय असयब जाबाय आरोना नै ओमफ्राय एमावा होनदों मा गल गललै होननानै मिनिहरबाय गोरिबा नों अपेन लोंदों र' नाम दाना अपेन लोंदोंनो
गोरिबा अन नामदों माबानियाव आरोना आं सोर होनदों आंबो लोगोखा नांगोना आं सोर होनदों आंबो लोगो पुर्निमा नों सोर जालायखो हमनोनो हाला आं मानसिफोरखौनो सोरमोनथाय पुर्निमाया बै माबानिया नामाब्रा मा होनना बुंगोन रौताखैनि पुर्निमाया नामा रौतानि पुर्निमा जोंना संसारा माखो ओमफ्राय आदा आंखौ फंबाय लेंनाया मा नेम मोनलाय दाना ओमफ्राय आदा आंखौ फंबाय लेंनाया मा नेम मोनलायदों सोर फंबाय लेंखो नोंखौ माला फंबाय लेंलायखो नोंखौ संसार आइडि एसटि ना आइडि अ एसटि आब' क'क्राझारनिया माबाया मा होनना बुंगोन गथ' हमलिलिया फाग्ला बिफाया सिनायबावा नारा गन्थं हमलिलि सिनायबाय आङो ओइ बाथि लालायलायनानै एल बि होग्रायाना एस टि बाथि लालायना एस पि होग्राया रङियानिया दाना नोंखौबा सोर रङियानि फंबाय लेंखो माला जात मानसि दंमारोलै फंबाय लेंसालायनाय मा क'क्राझार नंथ'आ हरन हंले फाग्ला लोगो हम नांदारना सानसे उदालगुरियाव दाना उदालगुरिसो जाहैबाय होमबा नोङो क'क्राझारनि नङा क'क्राझारनि नंथङा हंले सानसे उदालगुरिसो होमबा नोङो हेलौ पुर्निमा आं उदालगुरि खयराबारिनिसो खयराबारिनिसो जाहैबाय होमबा दसेनो आंलाय सानोबा क'क्राझारनि बै आरडि माबा एसआ नों होमबा क'क्राझारनिसो माबा उदालगुरिनिसो आंलाय सानदोंमा नोंखो क'क्राझारनिसो हाय थानसाब मा जाखो होनांगोना खम जारला लेम लालायलायनानै एलबि होयो नों भिडिअ नायाब्ला बहा नायनो बहा मिथिनो जागोन आरो मिथिदो दे मिथियो सिनायो दे सिनायगोन नायोब्रा नायो बाट नों बिराद बावसुलालै मानसिया सान्दो बावदिया सान्दो बावदिया आङो नंगौ अदै लोगोफोर ओंख्रि साखिनो लिंहरदों आङो ओंख्रि साखिनो र' फैगासिनो दं र' पुर्निमा र' ओंख्रि साखिनो आङो मा होनना बुंखो गावआ गन्थं गोलावखाय आं गन्थं हंले जालायबाय नङाब्रा नोंनि गन्थंखौ बोरैबा गिदिर गिदिर नुयो आरोना एलिबियावसो नुदोंब्रा मोगथाङावथ' बिदि जायाना लोगो खालामदो हरनावदो नै आङो लोगो खानोजों पुर्निमा संसारा मा होनदों सान्दो बावदिया नों नामदों आं स्कुलाव दं नामदों अके स्कुलाव आं स्कुलाव दं हाब नोंलाय बोरै स्कुलाव थांलायलायगो दसेनोलाय नों बोरै हाबा जानायालाय बोरै स्कुलाव मोनहैखोरा थोथस आंबो आदा नामदार ना पूर्णिमा जी कौन से क्लास में पढ़ता है बोले पूर्णिमा ओए थम्स अप पूर्णिमा तो शादीशुदा था रे कैसे स्कूल गया ये मुझे समझ में नहीं आ रहा ये भाषा पूर्णिमा
SD आलाय माथो हाबा जानानै फिसाला ना फिसाजो गोनांसोमोन माथो बोरै स्कुल थाङो फिसाला फिसाजो गोनांआलाय खम जारलाना SD थांबाय मा होनना बुंखो हाबा जानाय क्लास थांनो होआ नामा मावजि साला फोरोंनो थांब्लाबो मास्टार मावो आरो ना अच्छा मास्टार शादी शुदा है क्या ओके टाटा ओए थम्स अप शादी शुदा नहीं है मास्टर है मास्टर थम्स अप ले जाओ थम्स अप बैठ बैठ के खाने मिलेगा थम्स अप मैं गया ओए थम्स अप मत जाओ दे मतलब एवन गाइस ओके मैं भी एलबी बंद करेगा ओके ओके वो उन्होंने कहा एलबी में थोड़ा जाएगा थम्स अप ब्रो नित्या का एलबी में कब है नित्या का एलबी जि जाबाखा आंना बिदा जि जाम्बाखा आंना बिदा दा ओंलै बुट जाम्बा 90% नै नेटवर्क गैला ओमफ्राय सोर हाला आं नाम दाना थामसाबनो नित्या बाद नै कथा हेलबी ओके हामदों 90% संसार अनोबा नेटवर्क सोनार राननो गोख्रै इमिडियेटलि दे बाय दे दादा ओके ओके पूर्णिमा थैंक यू सो मच दे पूर्णिमा किधर है प्लीज वन टाइम कमेंट करो गैला थांबायना पूर्णिमा दे आं दोननोसै दे थैंक यू सो मच 10% दंमोन थैंक यू